दिनै जोंनि थाखाय जोबोद रंजानायनि दिन 16 नंनि सिमा बासिफोरनि थाखाय मानो होनना बुङोब्ला जोंनि 16 सिमा बासिनि थाखाय नेयै दिनै जों सासे गोख्रों बिजाथि श्री जनजित बसुमतारी सारखौ जों मोननो हाबाय निसिमानि थाखाय बेनि थाखायनो जोङो निसिमा बासिया दिनै लैहोर फैनानै खमैनो 5000 बायदि मानसिया जों बाहाय ज' जादों गोबां रंजाबाय गोबां फुरथि खालामबाय जों रेलिबो खालामबाय फुरा खैला मैला बाजारखौ दा जोङो बेवहाय खमैनो 5000निफ्राय बांसिन सोद्रोमाफ्रा खाथि खालानिफ्रायल' जों फैदों दा बेवहाय जों बे सोद्रोमाफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों जों गोख्रोङै बुंनो हायो दे जोंनि निसिमा बासिया खमैनो फैबाय थानाय समावहाय 25000निफ्राय बांसिन जोङो भट मोननानै जोंनि निसिमा ओनसोलखौ जों देरहासार होनो हागोन होननानै जों मिजिं खालामनो हादों दिनैनि दिनाव जोंथ' दिनै 20-22 दिन बायदिल' जोंहा सम दङ नाथाय जोंनि थाखाय जोबोद थोजासे मानो होनना बुङोब्ला जोंहा अलरेडि जोंनि UPPLनि माखासे निर्देश मथे जोंहा फेज 1 फेज 2 फेज 3 जों जा सिस्टेमेटिक मोनसे डाटाबेस प्रग्रामफोरखौ जों बानायनानै रेडि खालामखादोंमोन दा बेवहाय जोंना 24,500 प्लास जोंनि UPPL हिसाबै भटार्सफ्रा दंखायोमोन नाथाय दिनै जिहेतु जों सासे गोख्रों बिजाथिखौ जोंनि निसिमायाव मोननो हाबाय जोङो फैबाय थानाय समावहाय गोबां भट मोननानै जोङो देरहासार जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं निसिमा हिसाबै आरो जोंनि निसिमानि भटार्सफ्रा बिसेसकरि वार्कार्सफ्रा मैयानो जों मोनसे गोग्गोम मेल लाखादोंमोन एक्सटेन्डेड एक्जिकिउटिभ मिटिं बेवहाय जोङो सावरायनानै जोङो थिरांथा लादों जों बेवहाय दिनैनिफ्राय लानानै जोङो जरदार फुरा जों केम्पेनाव ओंखारसिगोन बेखौ मैयानो जों सिदान्थ' लाखादों जोंनि निसिमा नांगलबाङायाव हेलिकप्टारजों फैदोंमोन नाथाय बिथांनि मिटिङाव जोंनि भटार्सफ्रा गाजा गोमजायै जानाय जायाखै खम बिबांनि मानसि जादों नाथाय जोंनि जास्ट केन्डिडेटआ बिजाथिया दहायसो डिक्लेयार जादों 12टा बायदियाव लगे जों 2टायावनो जों बे प्रग्रामखौ लाबाय बेवहाय जोंनिया 5000निफ्रायबो बांसिन जे जायगायाव हेलिकप्टारजों हाग्रामा महिलारि सारा फैनानै प्रग्राम खालामफैदोंमोन नांगलबाङायाव बेनिबो डाबल जोंनियाव बाहाय भटार्सफ्रा ज' जादों दिनैनि दिनाव